लांना बेजों हाबा जागोन ना जाया गसाइगाव आमिन खातानि आरोना बियो रं नाम्बार लोगो हमनो फैदों हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'हाय नुखाबाय जानांगौ जोंहा सासे मा होनगोन बैसो जानाय माने आखाइ बायदिसिना अंग हानि बा बेफोरबायदि जानाय मानसिया दिनैनि दिनाव गावनि न'खरखौ गारनानै बा गावनि न'खरनि बिमा बा न'खरनि मानसिया होखारनायखाय बिथाङा माने बोरायबाबो बुरैब्लाबो माने गोसो थोलायखा होननायफोरबायदि जाहैबाय आरोखि दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा आइ आफा दाबो सोमोन्दोफ्रा थैब्लानो गैला मावै दाङै जुलि लायै रंजा बाजाथा दा बेहा बिथांमोना माने लालायनानै गुबुन जायगायाव बेफोरबायदि थांनो ओंखारदों बा लालायनो गोसो थोलायदों आरोखि स' लोगोफोर मा होनबावगोन दानि जुगाव बेफोरबायदिया मा जालांखो थ' लोगोफोर बिनि सिगां आङो मोनसे नोंथांमोना नोंथांनि स्क्रिनाव नायबानो जाबाय जोंहा जुमुना बर' जों बयबो गोबाङा सिनायखायोना आरो गोबाङा नुखाबाय गोबाङा मिन्थिखाबाय जानांगौ बिथाङा गुबुन हारिनि सासे सेंग्राजोंहाय बिथाङा मा जाखो होनदों एंगेजमेन्ट जाबाय नोंथाङा नोंथांनि स्क्रिनाव नायबानो जाबाय बेखौ बड'लेण्ड रादाबनि प्लास माबायावहाय फोसावदों आरोखि स' लोगोफोर जोबोद दुखुनांथावना जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां बेफोरबायदि जालांबाय बेफोरबायदिनि गेजेरावहाय गोदोसोमोन बेफोरबायदि गुबुनजों जाहाथे हाबा जानाय बायदिसिना बा बेफोरबायदिखौ गोदोनि समावसो माने हमोमोन आरोखि नाथाय दिनैनि दिनावहाय जोंहा गोजोन सान्थि जाखांनायनि उनावहाय जोबोद दुखुनांथाव ना दिनैनि दिनाव बेफोरबायदि हमनाय बेफोरबायदि माबा माबि बादा होनाय बेफोरबायदि रावबो गैला बा जेबो गैला आरोखि दा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावलाय सोरथो आखायाव लाबावनो आरोना बेफोरबायदि जानानै फैबाय आरोखि जोबोद दुखुनांथाव जोंनि बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदि माने मोजां मानसिया जेनेबा नाम लाखिनाय हारिनि थाखाय मोजां नांबोनाय बा हारिनि थाखाय मोजां मानसियानो दिनैनि दिनाव बेफोरबायदि गोबां माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां सापर्ट खालामखांनायनि उनाव गोजौ थाखोआव थांखांनायनि उनाव गुबुन जाथिजों हाबा जानायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा सानो जोंथ' गोबां नुयो माने बेफोरबायदि गोजौ थाखोआव थांखांनायनि उनावहाय गुबुन जाथिजों हाबा जानायखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनो होननानै जों बयबो नुयो आरो बयबो मिन्थियो आरोखि स' लोगोफोर आंबो जोबोद दुखु मोनदों नांगौबा जोंनि बर'नि गेजेरावनो सोरजोंबा हाबा जामोन बेफोरबायदि सानदोंमोन आंबो आरो गोबां बेफोरबायदिनो गोबां जालांखाबायना जों बयबो नुखायो स' लोगोफोर बेखौ जोङो दायो जेबो होननानै जोंथ' जेबो खालामनो हाया मानो होनबा बियो कि जोंनि गेजेरावहाय बर'नि गेजेराव जेबो गोजोननाय गैया सानफ्रामबो नांलाय खमलाय बा जानाय लोंनायजों बेफोरबायदि दावराव दावसिनि थाखाय बा जेबो माबा खालामनो गावजों गाव मिलायलायैनि थाखाय कि जानोबो हागौ गुबुनजों हाबा जादों दा बिथांमोननि डिसिसन दा बेखौथ' जों जेबो बुंनो हाया नोंथांमोना मा बुङो बिनि सायाव स' लोगोफोर जोंहा बेखौ दोनथ'नानै जोंहा मा होनो सासे बर' हिन्जाव बैसो जाखानानै गुबुन हौवाजों माने हाबा लालायनो लोगो हमलायनाय गोसथोलायनाय बेखौथ' नोंथांमोना नुदोंना नुवाखैथाय ओरैबायदि बैसो जाखानानै गाव न'आव थानानै गावनि फिसौफोरजोंहाय थानो गेलेनो बेफोरबायदि बैसो जानाय मानसिया दिनैनि दिनाव आरोबाव गुबुन जायगायाव थांनानै हरथि हला रं नाम्बार लोगो हमलायनानै बा माबालायनानै बै हौवाजों थांदों आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो आं बे भिडिअखौ माने बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' लोगोफोर नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै शेयार खालामनो हादो जाहाथे बै जिथुनाखि खारनाय ना बिथांमोना जेन गावसोर माबा मोनसे मिलायलायनानै थाफिननो हानायफोरबायदि जों बेखौ लुबैयो आरो माथो होनबावनोब्रा लोगोफोर ना गसाइगाव आमिन खातानि आरोना बियो रं नाम्बार लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय माने बियो आन्दायनानै थाफैदोंमोन आरोना नैबेयावहाय मा होनो बालुफुं आरो बालुफुं हाथाय बालुफुं सेन्टाराव आरो बेयाव हाथायबो जायो देवबार बाजार ओमफ्राय नैबेयावहाय बे आब'आ दखान होयोमोन आरो ओमफ्राय दा हरनि 12ता जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय बे आब'नि दखान खाथियाव दंफैयोमोन ओमफ्राय बे सानथाम जाबायमोन ओंखाम मोनजायाखैमोन आरो ओमफ्राय ओंखाम मोनजायाखै नालाय बे थोर कमफिबाय दंमोन आरो बेनि आखाइ
आथिङाबो एकदम माने जेबो माने ओरैनोबाबो बिना खामानि होखाया आरो आखाइफ्रा ओरै आरो जों मानसिखौ बासिनो थाङाखै खिन्थु माने बिनि कन्डिसनखौ नायोब्ला बेखौ हौवा लाथावना नुला आरो खिन्थु दा बेयो जिहेतु बेयावहाय माने गावनि रं नाम्बारखौ लोगो हमनो फैदोंनो जे बेना हौवाया सानै जाखांबायनो आरो रेलाव ओरैनो ओमफ्राय आरो दा माने गोदानहै माने हाबा जाफिनबावगोन गोदानै हाबा जाफिनबावगोन होननानै माने इयाव बियो फैदों आरो ओमफ्राय दा जोङो माने हाबाखौथ' आजिखालिनि हौवाफोरना मा होननो आरो हिनजावफोरखौबो बुंनो नाङा आरोना होमब्लाबो दा माने इयो फैदों जिहेतु ओमफ्राय जों हरनो गोसो गैयामोन माने रायलायलायदोंमोन होमबाबो मालाय थांगोनबालाय जोंलाय माथो खालामनो जोंथ' ना बिनि हौवाया दिरांनिफ्राय फैबाय दङ ना जोंनि बे जों हमना लाखिनाय मानसिफ्रा मोनथिया आरोना खिन्थु बेखौ दा हौवाया लांनानै बेखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेजों हौवाजोंबोथ' लोगो मोनफेरलायदोंना लायफेराखै जों बेखौबो मिथिया जों हौवाखौ दा गारिनिफ्राय लाखिनो कसिस खालामगोन नोंथांमोननोबो आङो जुदि हायोबाथाय हौवाखौ देखायगोन जों हरनि 12थासिम बेखौ नेबाय आरोना जिहेतु जोंबो मानसि आरो बेबो मानसि हिसाबै जों बेखौ माने बेयाव हमनानै लाखिदों आरोना माने ओंखाम बोथिसेखौ जाहोबाय जोङो ओमफ्राय दा लांनो फैबाय दंनो मोनथिया बेखौ सोरबा बबेनिफ्राय फैसा थाइसेबो गैयामोननो लाना फैदोंनो सोरबा लोगोआ दा लाना फैबाय ओमफ्राय बेयाव थाफैबाय आन्दायलाबायनानै ओमफ्राय जों हमना लाबोबाय ओमफ्राय दा गावनि बिमा बिफानिथ' नाम्बार गैया होनना बुंदों बियो ओमफ्राय नाम्बार गैया ओमफ्राय बयफ्रेन्डनि नाम्बार दङ दा बयफ्रेन्डखौ लांनो फैबाय दङ ओमफ्राय जों दा बेखौ गारियाव फैबाय दंनो बिनि नाइट सुपाराव बिनि बयफ्रेन्डआ जोंनि बालुफुं सेन्टाराव जोङो हौवाखौ ओंखारनानै जोंनि रुमसिम फै होननानै बुंदोंमोन ओमफ्राय हौवाया फैया ओमफ्राय बालिफारायाव थांगोननो बेखौ लानानै ओमफ्राय जोंखौ लामायाव बे हिनजावखौ हारसिं थिनहरनो होदों आरो माने बे सिखाव बुद्धि हौवाया खिन्थु जों दा बेखौ सिखाव बुद्धि खालामनो होआ जिहेतु बे मानसिसो नालाय माबा मोनसे जागोन मानसिनि रिक्ससो नालाय आरो बेथ' आन्दायलाना बायना फैनाय बिनि बिमा बिफा दं बिदा बिनानाव दं बिसोरथ' बेखौ सानबाय दं जानो हागौ बिहाथ' हाबा जानायनि कन्डिसनाव गैया खिन्थु गाव हाबा जानो होननानै बिमा बिफाया रायबाय थायोनो बेखौ बिमा बिफायाबो गावनि फिसाखौ अंगहानिखौ नुनानै बिदि रायनानै होखारहरनाया बिमा बिफानि रं आरोना गावनि फिसाखौ खांदों जेला बारदों जेला जाहोनो हानाय बिमा बिफानाव केपासिटि थानांगौ बियो हाबा जाखानाय हाबा जाखांनायखौ बिमा बिफाया जेबो रिक्स थाया बेबो मोनसे खिन्थु हाबा जाबाबो बेना हौवाया सानैनो गारनानै थांबाय आरो बेखौ सानैबो हौवाफ्रा ओमफ्राय दा आरो नै नेक्स्ट टाइम आरो बे हौवा गोदान लाबावनायनि सानबावबाय आरोना माने साननो नांलामोन होननानै आं सानो मानो होनब्ला बिना जे आथिं आखाइफ्रा समाय गैलामोन आरो जथेस्थ' गावनि आन्था जा थानांगौ बैयोगाबो जाखाबाय होमबाबो दा गाव लानो होनबाय जेला जोंलाय माथो बुंनो ना जोंनि बिमा ना बिफा ना माबा मोनसे गामिखौ आङो खनसे बेनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना आरो खनसे खोनासंनानै लाबाव आरो सोरबाफोर आंनि भिडिअनि गेजेराव बेखौ सिनायनाय मानसिफोर दङब्ला कमेन्ट्स खालामनानै खिथाहर दे नोंनि गामिखौ खोन्थाना लाबावदो खनसे आमिनकाटा मोखांखौ देखायलाय आमिनकाटा गसाइगाव माने मा होनो गामिया जाहैबाय बिसिना गामिनि नामा आमिनकाटा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ गसाइगाव डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गामिया जाहैबाय आमिनकाटानि आरो ओमफ्राय दा नों थांमारसिगोन हौवाजों हाबा जानो ओमफ्राय नोंखौ नोंनि बिमा बिफाया रायखायोमोन बिमाया बेना हिनजाव दंना गैया हिनजाव गैया मा जाखो बेनि हिनजावा खारदों होनदों ओमफ्य नोंनि हौवा सानैया मा जानाय नोंना सानैया सासेया खारदों सासेया थैदों सासेया खारदों सासेया थैदों ओमफ्राय नोंना गथ' दंना गैया गथ' दं सासे गथ' सासे दं हौवासा ना हिनजावसा हिनजावसा गथ' दंनो ओमफ्राय खै बोसोर जाखो गथ'आ 3 बोसोर ओमफ्राय दा सोरजों थायो बिबैजों बायसेन्स दा नोंखौ लांनोथ' जोंथ' हगारहरामोन ओमफ्राय नों थांथारोब्ला ओमफ्राय नोंनि हौवाया दा नोंखौ लांनानै बुथारहैब्ला जोंनाव रिक्स थानाय नङा नों मा सानो जेबो साना नों थैयो थांगोन दा दे नोंनि खोथासै होमब्ला जोंबो दोननोसै लोगोफोर बेसेनोसै ओमफ्राय जों हौवाखौ देखायनो नाजागोन दा दोननो थांसै जोङो बेखौ माने गारियाव नेबाय दं ना हौवाया नाइट सुनो रोङासै नामा ओमफ्राय नोङो लांना बेजों हाबा जागोन ना जाया बे कन्डिसना नों बेनि कन्डिसनफोरखौ आं सिगाङाव नुखानाय नोंसो गाव नुनानै ओमफ्राय बेखौ लांमारगोन रुको एक मिनट रुकिए थोड़ा सा पास हो गया
माइया नङाबाथाय एकदम होगोन जोङो मा थांदो दे जइन खालामजोबखाबाय जोङो